खोनायाखै आरो मिथियाबाबा नों सिरिथा नोङो खोनासंबाय था नायबाय था ओमफ्राय आरे नोङो इयाव होनानै नायब्रा मानो इयावलाय नों माइक होलायनांगौ खोनाजोबलायनाय रायजोआ ओइ आंखौ इण्डियाननि नाम लानानै मस्टेर खालामनाङा नोङो मिथिबाय जेखि जाया नोङो थांनो मोना इयाव मानो दालाय मानोथो ओंखामखौ इयाव सोखुआ फैखों दे हो नायालाय ओंखामखौबो नुबाय इयावसो जानो मोनफैबाय आंबोथ' लाबफानो हायो नुवाखै नै पया साफा ओंखारदो नै दे बाल्ल जय इण्डियान जय इण्डियान भगबान आं सहायनो हालाहाय आं लाजिनानैनो बोजाबा थाखोमाफ्लांगोनहाय ओमफ्राय बोरैबा गोलैफ्लांगोन दे नों जेनेकुवा दिखांदो दिनै बोथोरा बिराद गरम लोगोफोर आरोबाव लोगोसे बिदिनो बिराद सिउ बारबो बारदो माने बार बारबाबो माने सान्दुंआ एसे खामनाय जाबोबायानो लोगोफोर गोजां बोथोरा जोब्बाय नालाय बेनिफ्राय आरोबाव दिनैनि बोथोरानो बिराद गरम मानसिफोरनि गोसोआ बिराद गुदुं जागासिनो लोगोफोर नों गासैबोथ' मिथिखाबायानो दिनै मा दङ मा होनो इण्डियादो निउजिलेण्ड क्रिकेट खेला बा बया नायनांगोन दायो लोगोफोर टुरिंआवसो नायखानांगोन ओंखायनोथ' आं दा टुरिं नायनो खार'नै थरायनाखौ खोथाखानोसै सोरबा मायबा मोनसे जादोबाबो जायादोबाबो थैथारनायालागि जाहाथे आंखौ न'आव लेंहरा एख' डिस्टार्ब होआ बुजिखाबाय खोमासाव हो ओइनो आं नोंखौ मैयानो खोथाखादों आं गाबोननो टुरिं नायगोन दे होननानै क्रिकेट खेला टुरिं नायगोन दे होननानै मिथिबाय बोथोर गैया आसार गैया मानि मा टुरिंलै बोथोरनि टुरिं नङा इयो फिल्मनि टुरिं नङा मिथिबाय क्रिकेट खेला दङ ओइ हिन्जावफोरा इफोरखौ बुजियालै क्रिकेट ओरै बेटदो बुनाया ओरैहाय ओरै बेटदो बल बुनाया इ दङ मिथिबाय गाव गेलेहै मालायनि गेलेनायखौ इयाव रंजाफानाङा खामानि गैया दामानि गैया बिराद भुल लोगोफोर इफोरबायदिबा बेलेग खामानि मावना थायो नोङो नों मायाव दङ मा हादोराव दङ इण्डियानि नों जेराव जन्म जादों जेराव नैफोरबायदि साखिनो मोनबाय दं इनि मिथिबाय बिलाइदो ना गोरान लोगोफोर मोनजागौमोन ना गोथां सोर गुननाय मोसौ मोनजागौमोन इण्डियाव थानायखायसो ना गुरनानै मोनजाबाय इण्डियाव थानायखायसो ना गुरनानै मोनजाबाय दं मिथिबाय ओइ आंखौ इण्डियाननि नाम लानानै मस्टेर खालामनाङा नोङो मिथिबाय जेखि जाया नोङो थांनो मोना इयाव मानो आं इयाव भारत इण्डिया होननानै आं नेग्लिजेन्सि खालामाखै नों खेला दङ खेला इण्डियानि खेला दङ निउजिलेण्डजों नायाबा खेलाया जोबा मा आं नायाबा खेलाया जोबा नों नायाबाबो खेलाया जोबनो थाङा खेलायैनो जाखागोन गथ'खौ नायना गथ'खौ आंबो नायनानै एसे फिल खालामनांगोन ना इण्डियानि बैयाव थांलायनाङा मबाइलाव नङा मबाइल गैया नङा मबाइलाव नायनानै बुस्थुखौ हिट मोना मानो हिट मोना नोङो इयाव थांनो लुगैनानैनो जाखादो टरिं नायहैलायनाय अबेनिबा बिराद नुबाय न'आव नायना था सोरबा नायनो लुगैदोंबा मबाइलाव फिसासा मा हिट नुगोन इखो मोखां खाथियाव लानानै ओरै टुरिंआव नायगोन ब्लां नायगोन मिथिबाय ओइ इफोरबायदिबा गोसोफोरा खान्थि जाला आरो मस्थ' दिनै क्रिकेट खेला दंथारो नायथारनांगो टुरिं होलायदो गासिबो फिल्म नायनाय बायदि नायगोन इखो है आं बायोलै डिस्टार्ब होबाथाय बायोलै नोंखौलाय न'आव थांनो होआखै न'आवथ' न'आव दोनना फैनो थौ बिमा न'आव दोनना फैनो थौ मानो डिस्टार्ब नायग्रोदों नोंलाय आंखौलाय मैयानिफ्रायनो होनखाबाय दं आङो लोगोफोर मिथिगो दा सगल टुरिं खोन्थाया आं टुरिंआव क्रिकेट खेला नायगोन दे होननानै मैया मानो आं नोंखौ मैयानो खोन्थाखादोंसो आंलाय नोंखौलाय मैया खोन्थाखानायावलाय आरोलाय माथो डिस्टार्ब ओइनो बोरै जादो थैबायलै बेथो मोना ओइ बा होथ्रा नामा होथ्रा माने एसे हांखुर जादों नोंहालाय मबाइल दं मबाइलाव नायना था न'आवनो था मबाइलाव फिसासा इखिनियाव मा नुगोन नोङो इखिनियाव मा नुगोन लोगोफोरजों लोगो जानो लुगैनानैनो बिराद इखिनियाव नों मोखां खाथियाव नायनानै टुरिं जागोन ब्लां ओरै नुगोन थाङाबा जाया थांथारनांगो खेलाखौ नायथारनांगोन ना आङो बेखौ थांनो मोना आं मोजां मोनाहाय
दिनैनि बायदि दुखुखौनो मोननाय नङा मिथिबाय जेरावबो नों जुदि आंखौ थांनो हाबाथाय मबाइलावनो नाय मबाइलाव फिसा सा ओरै नुयो मेगनखौ ओरै खाथियाव बोनानै नाय जाम्बा ओरै खाथियाव लानानै नाय मबाइला गगा जाबाय मोनदोल' होनफैलै गगा मोनदोल' इखिनि मबाइलाव मा नायगोन दिनै इखिनि मबाइलाव मा नायगोन नायलाय मेगनखौ खाथियाव ओरै सिथाबना नायबानो जाबाय आरो ओरै गिदिर नायबानो जाबाय आरो माने गिदिर नुगोन साला बेखौनो थांथारनांबाय नोङो इयाव सक बाजार थांनोथ्रा सेंग्राफोरासो नायो इखो बेफोरबायदि खालामो नै नुबायना सेंग्राफोरानोथ' आं सेंग्रा नङा आं मायाव बबेयाव मा बोरायनो दांखो दानखा सुखा बोराय नुखायो नोंखो मायाव नायनानै सिनायदो हाबा जानाय होननानै आंखो नोंखौ लांफायाबाथ' आंखौ सोरबा गोसोसोथोनो नागिरबावो मिथिगौ नोंखौ लांफाबासो आंहा फागो गोमायो पारमिसन होदो दे ला आरो जिखुनु नों आंखौ खसाले दिनैनि दिनाव एख' दिस्टार्ब होनो नाङा नोङो नाङा थाङा न'आवनो नायनानै था ओरैनो आं न'आवनो होदो ना पारमिसन मबाइलाव खान्थि मोनालै इयाव मबाइलाव खान्थि मोना फोथायनो लुबैनायसो नोंना होख्रांलायदोनो बोरैबा हेलौ न'आव इमान मोजां गोसो खुसि नायनो थांनो नागिरदो नुबायना इफोरबायदि बानायो 2000 years later आयो इफोरखौलाय मा खाजोबना दोनद' मायाक सायाक हा माइकखौ मानो खादो ओंखाम जाखांनायालाय मा ओंखामानो जाखांबाय मा एवबाव दं माइलाय बेदर आंनोबो अबाव मावबाव थांनो होआ गारा मोजां दं आरामसे दा दुनियाव नायबाय थागौमोन आङो खासे आउट जालायलांबाय खोमा नुवाबो मायाबो बैखौ लानानै अबावथो थांदो खेला नायनानै लानानै अबाव ओमफ्राय माइकखौ मानो खादो माइकआव होनानै आनदो हे भगबान गैखौ खोथैनो नागिरथारोहाय अयथासार माइकआव होनानै दिनै खेला नायनो हायाबा आंबो फकस नङा पंकज नङानो बाब गांगाथ' उपाया जि जायो जागोन दिनै माइकआव होनानै जि जायो जागोन दिनै माइकआव होनानै खेला नायगोन माखो देरानो जुजिबाय दंथारो नायनाय लोगोफोर बेथो आयो खेलानि माबाखौ मिथियालायनो ओइनो हने ओइनो माइकखौ नस्थ' बानायनो नागिरदोंना नोङो भगबान आं सहायनो हालाहाय आं लाजिनानैनो बोजाबा थाखोमाफ्लांगोनहाय ओमफ्राय बोरैबा गोलैफ्लांगोन दे नों जेनेकुवा दिखांदो इसर नायलाय ओमफ्राय इखौ मानो गायलायनांगौ जाखो दे मबाइलाव सिरि नायना थानो हाया दानिफ्राय बेसेबा जुद्ध आंदो टुरिं नायनो थांनो खेलानि टुरिं खिथिदोनो सगाव ओमफ्राय इखौ दायोयाव लगायना होसिगोन थारमाने इना मा मोनगोन इयो लगायनानै मालायजों रायजा फैया इयो फरि जागोनानो नोङो बायबा हे बेलेग दोखा एसे नों नायनि हिसाबा मोजांखा बारा हिउ फैना होनो बुखेंनानै जना लोगोसे बेदर जालांगोन हट आंबो बेदरा हे भगबान मानो एसे गैथारिखौ खिथिनो नागिरथारो नोंलाय हे भगबान हाथनाफोराव नायजोब्बाय बेथो ची बापरे एसे गैथारिखौ बिराद सुथा जुसिथारो नुद' ओमफ्राय नों मा खोनादों इमान गोसा होननानै नायबाय जालायबाय निउजिलेण्डआ मिथिया खानो जाबाय
मिथिया आङो सोराव जादों सोर थैदों सोर थैयाखै आरे मिथियाबाबा नों सिरिथा नोङो खोनासंबाय था नायबाय था ओमफ्राय आरे नोङो इयाव होनानै नायब्रा मानो इयावलाय नों माइक होलायनांगौ खोनाजोबलायनाय रायजोआ आरो गोसासो होबावदो ना ओइ नायफोरलाय जथ' गथ'लाय जाथो जेबो जानांगोथो अग्रुलाय गुड बय बेनो नै सानै आउट जाबाय मिथिबाय 69 बुबाय बिसोरो बेसे दस'फोराव जोंनाव दा बुंनो हाजोबनो थासिना दावजेनबा खालाय मा खालायो सोरदोबा जुदि होनजाफैयोबाथाय आं खिन्थु दायथ' लाया बा आसरितसो जागोनहाय आगामियाव थांसै मा जागोनहाय बेथो ओइनो फैलाय लांबाय नायनो बेथो इनो किसी भी गेंदबाज को तो फिर उसका कॉन्फिडेंस बढ़ जाता है बहुत मजेदार शाबाश कुलदीप और ये जरूरी विकेट था भारत के लिहाज से क्योंकि ये नायनो नामा खेला खेला दादाया खेला नायबाय दं न'आव नायनो थांनाय विराट कोहली और ये सेलिब्रेशन ये दर्शाती है कितना इम्पोर्टेंट ये विकेट है बेथो कुलदीप ये कहना होगा कि कितना अहम विकेट गिराया है आं हाखाङाहाय गैथारिखौ खिथियो नायनाय गैथारिखौ खिथियो नोंलाय दाफ्रावबालाय इसोरबो खोनानानै नायखुमा फैबाय दङ इयाव मा जादों होननानै नोंना मोजां जायाखै दे गियाना खिन्थु होनखादो आङो इयाव नायै माइकखौ बोख्लायबाय खोनाजोब्बाय गोसाव नामा माने बाल्ल'लै बाल्ल'नो आखासेयाव जालायबाय बाल्ल' मोनो iya di ballo Zaindian deh gimana naik pan menang seru karung naga hasil jalan ini makai nei wah asap om kado nei wah deh ballo Zaindian oh itu turnya mana anda itu nala kontak kon jangan kemana apa bersama aja tuh bersama teh unus kau dong pilih song dah satam wicket menbay satam ma hunja lah ini pakol nama Osto India nih kira naik bedong hunja nih ki bedong nih salah nama apa deh mama nih apa nih deh saya busi kena nih kesal sebong nang kayak betul earbuds bawa betul nih laki kayak mesin kekacauan nih earbuds bawa betul laki kayak earbuds sama nih over drive na mencibai kali yau kelak kelokan kali kelan apa kelokan yau kapan naik kelok satam wicket jauh satam kiran bukan teh satam mau masih song ya neng mah hencan kipe dong kelan lain nama ibu hencan ini mah aku nama ini satam wicket daw kau baru tang bain be 75 wah ibar kasih siapa nih bang muli nih New Zealand khatam gila India bol khu be dong dai se bukan India butuh aku mincibai bujiakai oh isir bukurna mende gelegrna nanga isir bukurna mende ne gosum kan ne New Zealand bujdo oh ibu antu ini au jangan di nai siakai bisa kesana nai busia liang kai bisi kesam nangga Mabesi ke? Aja ektif bude, boleh siapa mau kade? Umjawabin nama? Oh, doain yang rai. Bis dina bisa ke? Matiin dia bagi?
इन्डियाया दायोसो बुगोन बिसोरनि खुबैखांनाया जोब्बासो बुगोन मिथिबाय फर दोनहरबाय एबार 6 ओमफ्राय गोसाथार बुआबो इन्डिया हमखागोन नामा हमखागोनथ' आरो देनजार नामा नै फर बुबायो मिथिबाय बेसेयाव बर जायो बाउन्डारियाव नाङैबानो फर जायो मिथिबाय ओमफ्राय डाइरेक्टयै सिदा गोजौदो थांनानै बाउन्डारि पार जाबाथाय 6 जायो बे हादो थांनानै हादो थांनानै बाउन्डारियाव नाङैबाथाय फर जायो हमजाबाथाय गैला आरोलाय आउट जाबाय एबारनि आउट जागोन नाय जायासै दा मा जाखो फर जाबाय फरबो जायाखै एख' खारनो बायाखै बिसोरो मिथिबाय दुरु थांनायखौ जाया दुरु थांनायखौ जाया बिरनांगौ बुस्थुआ दुरु थांनानै बाउन्डारियाव नाङैबाथाय फर जायो माथो लाखै लाखै बुबाय दं इसोर बुनो हायाखैबा एख' नाम्बार मोनाखै इदियाव नाम्बार मोनाखै गोसा बुथारनांगौ नै दहायनि गोसो खोथैबाय दं नै माबा हमजानो गिदो इन्डियादो इन्डिया हमजानो गिदो थिगैनो दं गोसा बुना लाबाथाय इन्डिया हमजागोन ना रंजालायदो रंजागोनथ' आरो नै आरो मा मिथिथारा बुजिबाय बुजिबाय दं नामा ना आन्दै थिग नोंना ना दालाय मानोथो ओंखामखौ इयावसो खुहाबफैखो नोंलाय नायालाय ओंखामखौबो नुबाय इयावसो जानो मोनफैबाय आंबोथ' लाबोफानो हायो रायलाय आंबो बाहाय दोन होनबा ओंखामा बाय